everyone, once again welcome back to the channel. आशा खालामो नोंथांमोन बयबो इसोरनि अननायाव मोजां दं। दिनैनि भिडिअआ जेबो खास नङा आरो बुंनो थाङोब्ला जोबोद खास। जोबजासिम नायलांदो गाइसमोन। एक्सिडेन्ट जानानै गोबां थैगासिनो दङ। बाइक एक्सिडेन्ट, गारि गिदिरब्लाबो। दा बेखायनो साबधान गाइसमोन। जोङो माखासे एखमब्ला जोंनि भुलाव लोंनानै जानानैबो एखमबा जायो, एखमबा गावनि अभार कनफिडेन्सनि सायाव जायो जों सालायनायफ्रा, आरो एखमबा जाथावैयाबो बोरैबा एक्सिडेन्ट होनबा प्रश्न फैया, होमब्लाबो बुंनांगौ एसे थायो, जाफ्लाङो बोरैबा। दा बेखायनो जोबोद सांग्रां थानाया मोजां। आरो जेखि धोरोमनियानो जाया मानो इसोरखौ गोथौ फोथायनाय थानांगौ। मानोना जोंखौ जेनेब्ला बेंनाय नायहरनाय गासिबो बिनि आखायावनो जोब। गाइसमोन, जाया नङा जाखांबाय जोंबो। दा नङा सिगाङाव, एसे सिगाङाव 1.5 बोसोरसो जाबायदां। बुहुल जोंनिनो माखासे रंजा बाजानि गेजेरजों थांदों, थाल मोनस्लाबाखै, गारियाबो स्पिडमोन नालाय। जायगाखौ खोन्थाथ'ला आं गाइसमोन। दा बेखौ सासे लोगोआ होदों गावनि चेनेलाव। जोंना गोगोम जादों, गोजौआवनो खनसे गिदिंनानैसो बिफाङाव थाबथाहैदों आरो गाहायाव बेसेबा गोथौ हाब्रांबावमोन, बल्डार जाबनाय। ओमफ्राय जों इसोरनि अननायाव जेबो जायाखै। सासे फंबाया आखाइ बायनाय जादों। बेनिफ्राय जोंथ' बेहुससोखामोन नालाय, बिसिम जादों। अब्लाबो जों इसोरनि अननायाव जेबो दाय जायाखिसै। एसे एनै आघात मोनबाय। बेनिखायनो जोङो इसोरखौबो सम सम गोसोखांनाय हुदा खालामनांगौ, थेंक्स होनांगौ। बे आंनि फोथायनाय आरो। खिन्थु नैबे दुखुनांथाव बाथ्रा, जोंनि गेजेराव मोनसे फिसार्सफोर बादि जानो थांगासिनो दं दा। जानला मोनला आफादनि नाम लालानानै दम होनानै मानसि बुनाय, गोलाव गुसुं बरनलायनायनि खोथा रायलायनाय, बेफोर जोबोद उसुबिदा। दा बेल'नो दासिमबो जोंनि गेजेराव लोंनानै जानानै बेबादि मोनसे थासारिया सोमजिनो नारो। बेखायनो रायजो राजाफोर आरो गाइसमोन, जों बर'जों बर' हेफाजाब होलायनांगौ। गुबुन हारिनिखौबो सुबुं मात्रयैनो मिन्थियाखैबा बेखौ हेफाजाब होनांगौ। दा खिन्थु बिदि नांलायनाय खमलायनाय जायोबाथ' बिराद आलदा जायो खोथाया। जोंनि सुबुङा सुबुंनि आखुखौनो जोङो खोमानानै लानाय जायो। गाइसमोन, भिडिअआ एसेखिनियानोमोन। माखासे गोबां खोथा दंबाबो बेफोरखौथ' भिडिअआव बुंजोबनो हाया जाहैबाय गाइसमोन। दा बेखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों आर'ज गाबनो लुबैदों आंनि भिडिअखौ नायगिरि बिथांमोननिसिम, जाहाथे सुबुंजों सुबुं बयबो नांगौ समाव, हानायखिनि समावहाय हेफाजाब होलायो। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।